Hello everyone, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि बे दिनैनि गोदान भिडिअ फिन खनसे बरायबावबाय। आसा खालामो नोंथांमोना बयबो आंनि बे भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। आङो दिनैहाय बोरमा बेदर संनो नागिरदों लोगोफोर, बेखौनो नोंथांमोनजोंहाय शेयार खालामनो सानदों लोगोफोर। आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांदो। ओमफ्राय सोरबाफोर जुदि आंनि चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै गालां। अब्ला थौदो भिडिअखौ जागायजेननोसै। बोथोराबो ओरैबायदि गरम लोगोफोर, गोलोमजोब्बाय आं। ओमफ्राय नै लोगोफोर, बोरमा बेदर संनो थाखाय आङो नै बेखिनिखौ आङो रेडि लाबाय। ओमफ्रायहाय नायलांदो बिदिब्ला लोगोफोर। बेदरखौबो आङो मोजाङै सुनानै नै रेडि लाखाबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दा संसिगोन। आं दिनैहाय बोरमा बेदरखौ कुकारावसो संगोन लोगोफोर। नै कुकारावहाय आङो दा थाव हरबाय। अब्ला नायलांदो लोगोफोर आं बोरै सङो। पाँचफोरन हरग्रोना लाबाय आङो नै दा। पाँचफोरन हरखांनायनि उनावहाय नै आङो दा पियाज हरबाय। ओमफ्रायहाय बानलु गोरान, तेजपात, दा हरबाय आङो संख्रि, बेनि उनावहाय हालदै हरबाय। ओमफ्राय दा बेनि उनाव हरगोन आङो चिल्ली पाउडार। जिरा पाउडार हरबाय लोगोफोर। ओमफ्राय दा हरगोन एलाइचि पाउडार। दालचिनी देनाय हरबावबाय आं लोगोफोर। दा मोननैसैयानो जि मोजां कालार जाबाय नै, जा मोजां गोदौदों। बिराद गोथाव जादों लोगोफोर।
नोंथांमोनाबो बेबायदि बानायनानै संनानै जाबानो जाबाय। अब्ला दिनैनि थाखाय एसेनोसै। नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन। आंनि दिनैनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामबानो जाबाय आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला चेनेलखौ अननानै साबस्क्राइब खालामलां। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनसिगोन लोगोफोर। बाय बाय।